दिनै 27 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ मैया बिटिआरनि गाहाय मावख' क'क्राझार नोगोराव मोननै थांखि गोनां बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेफोरनि गेजेराव मोनसेया गोदानथार सुबिदा गोनां टाउन हल एबा अडिट'रियाम आरो गुबुन मोनसेया रायजोनि आलासि न'। फुंबिलियाव क'क्राझार सोहोरनि हाब्रुबारियाव नोगोरारि लुथायारि सानज'थाइ फुन्जिनि सिङाव 24 कौटि रां बाहायनानै लुनो गोनां गोदानथार सुबिदा टाउन हल एबा अडिट'रियामनि अन्थाइ खाम्फा गायसनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ मंगलिक हाबाफारिनि गेजेरजों। बेनि उनाव बियो मोनसे गुवार ओनसोलाव 21 कौटि 86 लाख 19,000 रां बाहायनानै हालवा दल बांगालदबा आरो फालगुरिनि गेजेराव लुनो गोनां रायजोआरि आलासि न' आरो अडिट'रियामनि अन्थाइ खाम्फा गायसनो। अन्थाइ खाम्फा गायसनखांनायनि उनाव खौरां बिजोंनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ बुङोदि बे मोननै थांखि गोनां मावथांखिनि अनगायैबो क'क्राझार नोगोरनि गौरां दैमा सेराव 110 कौटि रां बाहायनानै गोदानथार जोलुर स्टेडियाम लुफुंनायनि खामानिखौ थाबैनो जागायगोन। सिगां समफोराव गिदिर हाबाफारि जानायाव आलासि न' गैयैनि थाखाय धालिगावआव थानाय बिआरपिएल आलासि न'आव आलासिफोरखौ दोननो गोनां जायोमोन होनना बुंनानै प्रमद बर'आ बुंथियो दि लुफुंनाय खामानिया आबुं जानायनि उनाव गोबां आंखालखौ सुफुंनाय जागोन। दिनैनि बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा, क'क्राझार नोगोर निगमनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन सुबुंफोराबो बाहागो लायो। नैथियाव गहपुर पुलिस थानाजों नांजाबनानै थानाय गहपुर सोहोरनि गोजाम ट्राफिक पइन्टनि साखाथियाव मोनसे फालांगियारि फसंथाननिफ्राय गोबां ड्राग्स कन्टेनार बोखांनो हानाय जादों। गहपुर पुलिस थानानि बिबानगिरि बाबुल कुमार मेधिनि दैदेननायाव मैया बेलासिनि 4:30 मोनसे सिग्रोमनायाव ड्राग्स कन्टेनारफोरखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि खानाय सिनग्रा किशोर ठाकुरआ गहपुर सोहोरनि गेजेराव थानाय एखे जायगायावनो गंसे सरासनस्रा सेलुन खुलिनानै गहपुर पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै गोबाव समनिफ्रायनो फेग्रा मुवानि फालांगिखौ सालायबोगासिनो दंमोन। स्रोदै ड्राग्सनि फालांगि खालामनानै गोबां सेंग्राफोरखौ फोजोबस्रांनायनि लामायाव दैदेनबोनाय किशोर ठाकुरनि थाखाय मैयानि दिना गाज्रिमोन, जायनि जाहोनाव मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव गहपुर पुलिसजों सिग्रोम जानायावनो ड्राग्सजों लोगोसे किशोर ठाकुरआ गिरेप्तार खालामजायो। पुलिसनि सिग्रोमग्रा हान्जाया बिथांनि सेलुननिफ्राय गं10 ड्राग्सजों बुंफबनाय कन्टेनार आरो मोनद' सिरिंजबो जब्द खालामनो हादोंमोन। पुलिसआ किशोर ठाकुरखौ एरेस्ट खालामनानै नायबिजिरगासिनो दं। थामथियाव समबारनि सानजौफुआव चिरां जिल्लानि सिडली पुलिस थानायाव दुंहाव थासारि सोमजियो। सासे उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि गाग्लोबग्रा दायनिगिरिखौ खानायाव पुलिसआ फेलें जानायनि अजद होनानै रोजा रोजा आइजोफोरा हानजा सुरनानै सिडली पुलिस थानाखौ बेंखनदोंमोन। अजद दैखांनायनि 40 घन्टा उनावबो सिडली पुलिस थानानि पुलिसआ दायनिगिरिखौ गामियारि गार्ड फर्सनि आफादगिरिखौ हमनो हायैयाव समबाराव कच राजबंशी ट्राइबेल हानजा आफादनि हेफाजाबाव गोबां कच राजबंशी आइजो आफादा सिडली पुलिस थानाखौ बेंखनदोंमोन आरो पुलिस थानानि मोखाङाव पुलिस थानानि बेरेखायै सोमावसारदोंमोन। आखायाव प्लेकार्ड लानानै आरो बायदि रोखोमनि स्ल'गान होनानै। मख'नो गोनांदि 20 आगस्ट खालि सिडली ओनसोलाव कच राजबंशी हारिनि सानै उन्दै हिन्जावसाफोरखौ रायजोनि बायजोआव साख्रि होनायनि मुङाव बुरखायनानै मजाबारिनि गामिनि गंसे सोरखारि नङै फरायसालियाव आथोनारि गाग्लोबनाय जादोंमोन। सिडली पुलिस थानानि पुलिसआ सिंनिफ्राय हाबग्रा दरखंखौ होथेदोंमोन आरो सोमावसारगिरि आइजोफोर आरो फरायसा दैदेनगिरिफोरजों सावरायनानै हेंथा दिन्थिफुंनायखौ फोजोबनो खावलायदोंमोन। नाथाय सोमावसारगिरिफोरा रावबो पुलिसनि फारसे गोसो होआलासिनो हेंथा दिन्थिफुंनायखौ सोलिहोबाय थादोंमोन। उफ्रा पुलिस सामलायगिरिया मानिना लादोंमोन दि दायनिगिरि जहिरुद्दिन दिवानखौ खानायाव एसे गोबाव जादोंमोन, नाथाय पुलिसआ दायनिगिरि जहिरुद्दिन दिवानखौ खानो थाखाय नागिरगासिनो दं आरो एसे समनि गेजेरावनो दायनिगिरिखौ खानायनिनो खोथा होदों। नाथाय उफ्रा पुलिस सामलायगिरिखौ फोथायनायाव लानायनि अनगायै सोमावसारग्रा आइजोफोरा आरो दैदेनगिरिफोरा पुलिस मावख'गिरिफोरखौ गासै आयदानि सायाव बायदि रोखोमनि सोंलुफोरजों गोनो गोथो खालामदोंमोन। पुलिस थानानि मोखाङाव फ्राय 2 घन्टासिम हेंथा दिन्थिफुंनायनि जोबनायाव सोमावसारगिरिफोरनि जानानै पुलिसनो आरोबाव 24 घन्टा सम होनाय जादोंमोन। जुदि पुलिसआ बे 24 घन्टानि गेजेराव दायनिगिरि जहिरुद्दिन दिवानखौ खानो हायाब्ला बिसोरो पुलिस थानानि
घेराव हाबाफारिखौ फोजोबदोंमोन आरो फैबाय थानाय समाव राजा लामा होबथानाय एबा चिरां जिल्ला बन्द हाबाफारि लानाय जागोन होनना सांग्रांथि होदों। थानायाव खुद्रिसारहोनाय रायजोफोरनो चिरां पुलिसआ खोथा होनाय बादियैनो जोबनायाव आथोनारि गाग्लोबग्रा दायनिगिरि जहिरुद्दिन दिवानखौ खानो हाबाय। गामि रैखाथि गोहोनि आफादगिरि जहिरुद्दिन दिवाना खारखोमानानै दंमोन, जाय उन्दै हिनजावसाखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन। ब्रैथियाव मणिपुराव उदखारिनि बेरेखा सिग्रोमनायाव पुलिसआ 3 उदखारिफोरखौ खानो हादों। हमजानाय 3 उदखारिफोरा होबथाजानाय आफाद KYCLनि अजद होजानाय सोद्रोमाफोर। इम्फल सोनाब जिल्लानि सानगंगाई उसेखननिफ्राय हमजानाय 3 उदखारिफोरखौ 52 बोसोर बैसोनि आइना मिलन सिंह, 51 बोसोर बैसोनि जुमनाम रणबीर सिंह आरो 24 बोसोर बैसोनि खैदेम धनबीर मेथै होनना मिथिनो मोन्दों। उदखारिफोरा रां दाबिनायाव लोब्बा दंमोन। उदखारिफोरनिफ्राय 2 मबाइल हेन्डसेट, 2 आधार कार्ड, 2 ड्राइभिं लाइसेन्स, 2 पान कार्ड, 1 भटार कार्ड, नोगोद 9,125 रां आरो 1 साखा खबब्रै गारिबो जब्द खालामनाय जादों। बे समावनो थांनाय सनिबाराव इम्फल सोनाब जिल्लानि खौट्रुगाव गावलायनाय जाथायजों लोब्बा थानाय 7 सुबुंफोरखौ खानाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ फुकराम बिनित उर्फे अमर मेथै, 19 बोसोर बैसो, लंजाम ममसा उर्फे बिशाल मेथै, 34 बोसोर बैसो, थाकसुम लियासाना उर्फे याइफाबा, 41 बोसोर बैसो, वानखेम दिलीप मेथै, 45 बोसोर बैसो आरो निंथजाम इबमसा मेथै, 40 बोसोर बैसो होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सासे गागि उकिल आरो माहारियारि गोसोनि सुबुं मानस सरनियाया थाबैनो BPF आव हाबनो हागौ। मानस सरनियाखौ BPF दोलोआव बरायनो थाखाय BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया साखाफारा होननानैबो मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला BPF हानजाया थाबैनो क'क्राझार एबा क'क्राझारनि मुंदांखा फिसाज्ला एबा उकिल सरनियाखौ BPF दोलोआव बरायनो थाखाय मोनसे गिदिर सुबुं गमा खुंगोन। सुलुङा मिथिहोबावदों दि सरनियाया BPF दोलोआव हाबनायनि उनाव ओनसोलारि हानजाया गोख्रोंसिन जागोन। सुलुङा मिथिहोबावो दि क'क्राझार ओनसोलनि BPFनि दैदेनगिरि आरो मावथिफोराबो दोलोनि गाहायनो मिथिहोयो दि उकिल सरनियाया दोलोआव हाबनायाव जेबो हेंथा गैया। गुबुन फारसेथिं बर' हारिजों मोनसे गोसोआरि सोमोन्दोबो दं, मानोना NTFB-नि दैदेनगिरि रन्जन दैमारि आरो गुबुन दैदेनगिरि आरो केडारफोरनि जानानै बिजिरसालियाव बिसोरनि केसनि सोमोन्दै गावनि उकिलनि खामानि मावबोगासिनो दं। बेराफारसेथिं कंग्रेस BPFनि बारग' दैदेनगिरि रुंसारि कैलाश मजुमदार सरनियानि फंबाय उकिल सरनियायाबो सरनिया कसारी हारिनि गेजेराव मोनसे आलादा सिनायथि दं। दथियाव काछार पुलिसआ फेग्रा मुवानि बेरेखायै संदाननानै 30 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो हादों। काछार जिल्लानि लखिमपुर पुलिसआ मारकुलिंआव गंसे अट'रिक्सायाव सिग्रोमनानै गान्जाखौ जब्द खालामदों। पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला मणिपुरनिफ्राय काछार फारसे फैबाय थानाय AS11DC 5148 नम्बरनि अट'रिक्सायाव नागिरनायनि उनाव 30 किल'ग्राम मणिपुरी गान्जा जब्द खालामनाय जादों। पुलिसआ मिथिहोदों दि जब्द खालामनाय गान्जानि बेसेना बाजाराव 15 लाख रांसो जागोन। आयेन बेरेखा गान्जा फालांगि खालामनायनि दायाव पुलिसआ नेकबर हुसेन लस्कर मुंनि सासे सुबुंखौबो खादों। हमजानाय सुबुंनि न'आ काछारनि जिरिघाटआव होनना मिथिनो मोननाय जादों। स्निथियाव मिरु सोरखारा मोन 152 मुलिफोरनि फाननाय आरो बाहायनायखौ बन्द खालामदों। रायजोआरि सावस्रिनि थाखाय खैफोद सोमजिहोनायनि थाखाय बे मुलिफोरनि फाननाय आरो बाहायनायखौ बन्द खालामनाय जादों। मिरु सोरखारा बे मुलि दिहुननाय आरो दोनथुमनायखौबो बन्द खालामदों, जायखौ लोमजानाय, गुजुनाय आरो सानाय, एलार्जि बायदियाव गुवारै बाहायनाय जायोमोन। बेखौ नोजोर होनो गोनां दि गोजौसिन बिजिरसालिनि बिथोन बायदियै 2016 मायथाइयाव दाजानाय मोनसे आफादनि गनायथि बायदियै बे खामानिखौ लानाय जादों। बे आफादनि गनायथियाव सिगाङाव मोन 14थि ड'ज जथायनि मुलिफोर बन्द खालामनाय जादोंमोन। होबथाजानाय मुलिफोरनि फारिलाइयाव सेट्रिजिन, एसिएल, पेरासिटामल, फेनिलिप्रिल, प्र'फन'लामाइन बायदि बायदि दं। बेबादिनो लेव'सिट्रिजिन आरो फेनिलेफ्रिन, हाइड्र'क्ल'रिक एसिड, पेरासिटामल आरो क्ल'र'फेनिरामाइन मेटेल आरो फेनोलप्र'पेन लामाइननि गलायनायाव आरो केमिल'फेन डाइहाइड्र'क्ल'राइड 25 मिलिग्राम आरो पेरासिटामल 300 मिलिग्रामनि जथायनायखौबो बन्द खालामनाय जादों। मिरु सोरखारा पेरासिटामल, ट्रामाडल,
थरिन आरो केफिननि गलायमोन्देरजों बानायनाय पेनकिलारनि बाहायनायखौबो होबथादों। मिरु सोरखारा मिथिहोदों दि हादोरनि सुबुंफोरनि सावस्रि मुलाम्फानि थाखाय खहा गोनां मुलि बाहायनाय आरो फाननायखौ मिरु सोरखारा होबथादों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।